बबेबा पस्टखौ लानो लुबैना दाखालि बावै बाक्सायाव सासे सिख्लाखौ दुब्लिबारियाव बुथारनानै दोननाय खौरांखौ जोङो मोननो हादोंमोन। दा फैयै फैयै न'खरनिफ्राथ' बयफ्रेन्डखौनो सन्देह खालामदोंमोन। दा फैयै फैयै बे बयफ्रेन्डआबो गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। बे खौराङा गोसारगासिनो दं। दा बेनि सिगां बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि जिथुनाखि रेजिस्टार, बे रेजिस्टारखौ रिलिज खालामनायनि सायाव दिपेन बर'आ गोख्रों रावजों बाथ्रा बुंदों। थ' बेखौ जों खोनासंग्रो दिनैफै। हरखाबै रिलिज होनाय जादों। नोंथांमोना सात्र संगठन हिसाबै बावैसो जोङो 31 तारिख डिसेम्बराव 2025 नि जोबनाय सानखालि जे दुखुनांथाव आरो सहायथावै जे मोनसे परिबेस जों नुबाय जे बड'लेण्डनि आरो सोनाब आसामनि मोनसेया जाबाय गोदानै गायसनजानाय क'क्राझार इउनिभार्सिटि आरो मोनसेया जाबाय प्रेस्टिजियास बड'लेण्ड आन्दलनजों सोरजिजानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि। बिनि रेजिस्टार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्टार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्टार डक्टर डिमासा डि मुसाहारि बिथांमोनखौ अन्याय भाबै कुनु बेसिस कुनु भित्ति गैयाबासिनो राजनैतिक षड़यन्त्र आरो आक्रोशनि थाखाय BL आहूजा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर गणेश वारी बिथां सानैया बे सानै रेजिस्टारखौ गावनि रेजिस्टारखौ जेरैबायदि रिलिज होबाय बियो मालाबाबो गनायथावना नङा आरो बेखौ जोङो टटेलि आरो स्ट्रंलि जोङो रिजेक्ट खालामो, कन्डेम खालामो आरो बे रिलिज अर्डारखौ उथायना लानो थाखाय अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो फोरमायखांबाय आरो बिनि थाखाय गणतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनो आवाज दैखांनो थाखायबो जोङो रेडि होननानै जोङो फोसावबाय। कारना जाबाय जे बिथांमोना कुनु दाय गैयाबासिनो कुनु भित्ति गैयाबासिनो कुनु बेसिस गैयाबासिनो बिथांमोनखौ रिमुभ खालामनाय जादों आरो जों बिनि जुदि फेक्ट फाइन्डिंखौ जों जुदि नायोब्ला नुयो जे 29 नभेम्बराव बड'लेण्ड जे BTCनि जे सेक्रेटारि बे सेक्रेटारियाव मोनसे जाथाय जानानै थांदों आरो बे जाथायनि फिन जाथाय महरै BTC माने एग्जिकिउटिभ काउन्सिला रिजुलेसन लादों आरो रिजुलेसनाव लिरदों जे बिथां सानै रेजिस्टारा गावबा गावनि डिउटिखौ डिस्चार्ज खालामनो हायाखै आरो स्टुडेन्टखौ डिसिप्लिननि मेनटेन खालामनो हायाखै। व्हाट डु इउ मिन बाय डिस्चार्जिं डिउटि एन्ड मेनटेनिं द डिसिप्लिन अफ द स्टुडेन्ट? हु इज रेसपन्सिबल? मोनसे इन्स्टिटिउसनाव प्रिन्सिपाल थायो, हेडमास्टार थायो, भाइस चेन्सेलर थायो। बे इन्स्टिटिउसननि मालिकआ हेडआ सोर? भाइस चेन्सेलर। जुदि स्टुडेन्टनि डिउटि डिस्चार्ज खालामनो हायाखैबा, डिसिप्लिन खालामनो हायाखैबा दायनिगिरिया भिसि, सानैबो भिसिया जागोन। वाइ माने रेजिस्टाराथ' उननिसो पार्ट। दा बेखायनो बे जाबाय मोनसे राजनितिक आक्रोश आरो बेखायनो जोङो खावलायदों जे BTC जे काउन्सिल दङ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांमोना बे खोथाखौ सानफिननांगौ जे सुबुं बसुमतारी आरो डिमासा दैब्रां मुसाहारि गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय, बर' जातीयताबाद, बर'नि राव थुनलाइ, बर'नि सोलोंथाइ आरो क'क्राझारनि थागिबि हिसाबै, बड'लेण्डनि थागिबि हिसाबै बा आसामनि थागिबि हिसाबै बिथां सानैया जि मोनसे हारि दानायाव जि कन्ट्रिबिउसन होदों, बिथांमोना जोंनिनो भाइ, जोंनिनो बिदा, जोंनिनो फोरोंगिरि आरो बिथांमोनजों सोरबाया राजनितिक भाबै सुर आरो आक्रोश थानांगौनि कुनु जुक्तियानो फैया। दिनै न'खरावबो पलिटिक्स, गामियाव पलिटिक्स, समाजाव पलिटिक्स, जुदि एडुकेसनेल इन्स्टिटिउसनाव पवित्र सोलोंथाइनि जि मन्दिरावबो जुदि पलिटिक्स जायोबा बर' हारिनि फिउचारा बहा? जाय इन्स्टिटिउसनाव माने हाइस्ट एजुकेसन, जेराव मास्टार डिग्री लानाय जायो, जेराव PhD माने बेयाव डिग्री लानाय जायो, जेराव रिसार्च जायो, जेराव स्कलारफोर दङ, बे इन्स्टिटिउसनखौनो जुदि आक्रमण खालायोबा, राजनितिक षड़यन्त्रनि बलि हिसाबै नों जुदि साजायोब्ला बियो बेसेबां मोजां सिन्तानि खामानि। आरो बेखायनो आं खावलायगोन दिनै BTC काउन्सिल बे
सरकाराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय सरकाराव संग्रामी नेताफोर दङ सोरबा बुद्धिजीबीफोर दङ थुनलाइगिरिफोर दङ आरो बिथांमोनाबो साननांगौ जे संग्रामजों फैनाय मानसिफोरा संग्रामाव थाबोफानाय जोंनि फंबायफोरखौ जोंनि बिदाफोरखौ मान मर्यादा सन्मान होनानै जेब्लाबो हाबा मावनांगौ बेबायदि कनस्पिरेसि खालामनाया थारैनो दुखुनांथाव आरो लाजिथाव आरो बेयाव जायफोरखौ गोदानै दायित्व होनाय जादों जों नुयो आं पार्सनेलि रावखौबो टार्गेट खालामनो नागिराखै जे सोरबाया सोरनिबा पस्टखौ मोननो लुबैनानै बा बबेबा पस्टखौ लानो लुबैनानै बेबायदि राजनितिक षड़यन्त्रनि बलियाव सानै रेजिस्टारखौ होखारनाय जादों नामा बेबायदिसो जों नुयो दा बेखायनो बेखौ रिथिंक खालाम बेखौ उइथड्र खालाम आयेनगत भाबै बेयो मालाबाबो एक्सेप्टेबल नङा कारन जुडिशियेल इनकुवेरि होदों जों नुबाय किन्तु बे जुडिशियेल इनकुवेरिनि खामानिया दाबो आरम्भ जायाखै वान मेन जुडिशियेल इनकुवेरि कमिटि हिरेन्द्रनाथ शर्मा अनरेबल गुवाहाटी हाइकर्टनि रिटायार्ड जाजखौ होदों किन्तु बिनि माने दाबो हियारिंआ आरम्भ जायाखै रिपर्ट साबमिट जायाखै कालेक्टआनो जायाखै रिपर्टआ बहा साबमिट जागोन सोर दोषी सोर निर्दोषी बे रिपर्टआव जेबो मेनसनानो जायाखै बा बिनि बेसिसआ बहा आरो बेयो जाबाय डाइरेक्ट मोनसे राजनितिक माने कनस्पिरेसि आरो बेबायदि इनस्टिटिउसन पवित्र इनस्टिटिउसनखौ लानानै जेराव भबिष्यत जोंनि गथ' गथायफोरनि जिबनखौ जेराव दायो बेबायदि इनस्टिटिउसनाव पलिटिक्स आरो कनस्पिरेसि खालामनाया मोजां नङा आङो मोनसे खोथाखौ रायखांनो नागिरो जे कार्बि आंलंनि खेर'नियावबो मोनसे घटना जादों जों बयबो नुदों पिजिआर भिजिआर सिक्स सेडुलनि कार्बि आंलंनि लेन्ड ट्राइबेलनि प्रटेक्शन ट्राइबेलनि लेन्डखौ लानानै आन्दलन जादों आन्दलनाव खालामग्राफोरखौ पुलिसा हमा लांदों बिनि रिएक्सनाव माने हिंसायारि जाथाय जादों स्वयं तुलिराम रंहां सिएम बिथांनि न' सावलायनाय मोनसे परिबेस परिस्थितिखौ जों नुबाय आरो बिनि उनाव आसाम सरकार आसामनि माने गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावरायदों तुलिराम रंहां बिटि माने कार्बि आंलं काउन्सिलनि सिएमआ सावरायदों आन्दलनकारिफोरजों आरो एमिकेबल मोनसे सल्युशननि थाखाय कार्बि आंलंनि पिजिआर भिजिआर लेन्ड आरो ट्राइबेलनि प्रटेक्शननि थाखाय बेयाव सिद्धान्त जादों फिन आरोबाव दाख्लैबावै कार्बि आंलं काउन्सिलाव सावरायदों जे रिजुलेसन लादों जे पिजिआर भिजिआराव एभिक्सन खालामनाय जागोन 29 नभेम्बराव जोङो रावबो सानस्लाबाबासिनो रावबो हास्थायै आरो बेखौ माने जोङो नुनानै बयबो जोङो दुखु मोनदों आरो दुखु मोननायखौ जों बयबो एक्सप्रेस खालामदों किन्तु बिनि माने जि इनिशिएटिभ लानांगौमोन जे आन्दलनकारि फरायसा फरायसुलि बा आसाम सरकार बिटिसि सरकार मेटारा एनअसिमोन मेटारा एसटिमोन इस्युआ कार्बि आंलंनि एजेन्डाया जाबाय पिजिआर भिजिआर लेन्ड प्रटेक्शन आरो बिटिसिआव 29आव जानाया जाहैबाय एसटि इस्यु एनअसि ट्राइबेलनि प्रटेक्शन कन्स्टिटिउसनेल रिजार्वेशन सिडिलिं इस्युनि सायावमोन किन्तु बेयाव काउन्सिल सरकारा सावरायनो बादै चेलेन्जसो खालामबाय आरो चेलेन्ज खालामनानै वान मेन जुडिशियेल इनकुवेरि होबाय व्हाइरास कार्बि आंलंआव सानै मानसि माने दुखुनांथावै बेयाव थैनो गोनां जादों न'आव सावलायनाय जादों कुनु इनकुवेरि गैया समायसानि ग्रेभिटिखौ बुजिनानै कार्बि काउन्सिल आरो आसामनि गिबि मन्थ्रिया सावरायनानै समाधान खालामनो नाजादों किन्तु बिटिसिआव जानाय घटनायाव माने समायसानि ग्रेभिटिखौ बुजिसेयावबो आरो फिन माने एनअसि हरनायनि रिकमेन्डेसन हरनायनि खामानियासो डाबल जाबाय आरो चेलेन्ज खालामनाय जाबाय दिनै बिनि राजनितिक बलि हिसाबै सानै रेजिस्टारखौ होखारनायनि जि मोनसे कनस्पिरेसि खालामनाय जाबाय बे बिराद माने दुखुनांथाव आरो मेगन गुनु सांग्रां सुबुंफोरा दिनै नुनानैबो माने खुगा बुंनो हायाखै कारन जि परिबेस परिस्थिति सोलिबाय थादों हारिखौ जलान्जलि होनानै हारिखौ माने मा होनना बुंगोन आरो बेखौ माने बेखौ कन्डिसनाव होनानै गावबा गावनि सार्थखौ पुरन खालामनायनिसो मोनसे प्रक्रिया आरो परिबेस सोलिबाय थानायखौ जों नुदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि क'क्राझार इउनिभार्सिटिनि जे रेजिस्टारखौ बोखांनायनि जि जाथाय बिनि गुबै दायनिगिरिया सानै भाइस चेन्सेलरा बिथांमोननि अर्डारजोंनो रिलिज जादों राजभवननि लक भवननि अर्डाराव मा दङ बेयावथ' जेबो अर्डारानो गैया इसिआ रिजुलेसन लादों लिरनानै हरदों राजभवननि लक भवननि सासे एडिशनेल सेक्रेटारि लिरनानै हरदों जे सेल्फ एक्सप्लेनेटरि मोनसे लेटार माने सेल्फ
बेयाव एक्सप्लेन खालामनाय जायखौ माने माबाया मा होनना बुङो काउन्सिल एग्जिकिउटिभ काउन्सिला हरदों बे लेटारखौ जों मोनदों आरो बिनि आधाराव नोंथांमोननो एक्न'लेजमेन्टनि थाखाय हरनाय जादों होनना बुंदों खिन्थु दिनै जोङो जि नुबाय जे बेयाव खुनु एक्सननि खोथा लिरनाय गैया बेयाव इमिडियेट नेसेसारि मेजार लानांगौ होनना लिरनाय गैया खिन्थु सानै भाइस चेन्सेलरा गावसोरनि गोसो बायदि बेखौ रिलिज होदों गोख्रै उइथ्र' खालामनांगौ एबसुनि जि सिद्धान्त बे सिद्धान्त बायदियै सोमावसारनाया जागोन आरो सात्र सात्रिनि फरायसा फरायसुलिनि भबिष्यत सोलोंथाइनि भबिष्यत आरो बिटिआर आरो आसामनि भबिष्यत जि जोंनि इन्स्टिटिउसनखौ माने सेफटि सिकिउरिटि होनांगौनि थाखाय जोंनि आन्दलना जागोन गोजोन्थों